बिटिसि इलेक्शन होननासो बुंनाय जादों। फिन आरोबाव भेरगाव बियाबाव गेदेर जयनिंनि हाबाफारि। दावबायसा बर'नि बियाबाव इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। दावबायसा बर' बिथाङा भेरगाव बियाबनि सेंग्राफोरखौ छत्तीसगढ़निफ्राय लाना फैनाय कन्ट्रेक्टरनि महरी खालामजाबाय। नाथाय जों बिटिसिनि मानसिया रावनिबो महरी जानो समाया, बुंदों बिक्रम दैमारिया। आरोबाव बुंदों दि बिक्रम दैमारिया बिजेपिनि थाखाय हाजार खस्थ' खालामब्लाबो खस्थ'नि फिथाइखौ मोनजाग्राया साथामल' दङ। भेरगाव बियाबाव गासैबो मोजां फिथाइखौ गुवाहाटी जरहाटनि मानसियासो जागासिनो दङ। जाग्रा मानसिया साथाम गुवाहाटीनिफ्राय फैयो, दिल्लीनिफ्राय फैयो, छत्तीसगढ़निफ्राय फैयो। कुनु दिन बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा कुनु जेबो मोननाय गैया, बे स्पष्ट। बिजेपियाव थानानै खस्थ' खालामबाय, जुगदान खालामबाय, फ्लेग फाग खालाबायबाय। जिबान जेसेबां खस्थ' खालामा मानो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा, कर्मकर्ताफोरा, सेलादार बिलादारफ्रा बिजेपिनिफ्राय मोननांगौआ जिर'। उदालगुरिनि भेरगाव जिल्लानि डिमाकुसि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म हारिमु नब्लाङाव बिपिएफनि गेदेर हेफाजाब होनाय लोगोसे बिबानगिरि लोगो हमलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो सा 600निबो बांसिन इउपिपिएल आरो बिजेपिनि मददगिरिफोरा बिपिएफआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जायो। बेयो मोजां लैखन, बेयो मोजां लैखन। मानो थाखाय 600निबो बारा मानो जयनिं जादों? इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दङ, बिजेपिआ एमएलए दङ, इएम दङ, एमसिएलए दङ। मानो थाखाय दिनै इउपिपिएल आरो बिजेपिखौ गारनानै स' मानो जयनिं जादों? बे जोंनि थाखाय मोजां नङा होमबा? मोजांब्रा मा 600 आरो जोङो 3000निबो बारा लाख'हाय जोङो जयनिं होगासिनो दङ। गोदो इउपिपिनि दैदेनगिरि बिथांमोना बुङोमोन हाग्रामा महिलानि सरकारनि समाव बिनि मानसिफ्रा गिदिर बिल्डिं लुबाय, गिदिर न' लुबाय, गिदिर गारि बायबाय होननानै मेगन सायोमोन। नाथाय दिनै दिल्ली, मुम्बाइ, जरहाट, नगाव, छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरा फैनानै जोंनि भेरगावनो फैनानै साग्लोबफैबाय। दा नों सोरखौ मेगन सागोन? सोरखौ नायनो बागोन? दिनै बिश्वजित दैमारिनि समस्थियावनो दिनै गिदिर थिखादारफ्रा हाबनानै कौटि फैसा लुटिना लांबाय। बिजेपियाव थानानै खस्थ' खालामबाय, जुगदान खालामबाय, फ्लेग फाग खालाबायबाय। जिबान जेसेबां खस्थ' खालामा मानो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा, कर्मकर्ताफोरा, सेलादार बिलादारफ्रा बिजेपिनिफ्राय मोननांगौआ जिर'। जाग्रा मानसिया साथाम गुवाहाटीनिफ्राय फैयो, दिल्लीनिफ्राय फैयो, छत्तीसगढ़निफ्राय फैयो। कुनु दिन बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा कुनु जेबो मोननाय गैया, बे स्पष्ट। नोंथाङा मा बुंगोन? इउपिपिएलआ जोबनायनि लामाया स्टार्टिं नङा, आधा 80% मोनफैबाय। नैबे आगष्ट सेप्तेम्बरनि 15नि गेजेराव दले बले हाजार लाख'नो हायै इउपिपिएल आरो बिजेपिनि कर्मकर्ताफ्रा जुगदान जानानै प्रमद बर'नि राजनितिखौ बेयावनो फोजोबसिगोन। जोब्बाय दिनै बिटिसि इलेक्शन होननासो बुंनाय जादों। बिटिसि इलेक्शन होननासो बुंनाय जादों। बिटिआर इलेक्शन होननाय दङ सेंग्राफोर? नुद' बिटिआर इलेक्शन नुद' गैया। बे बिटिसिनि इलेक्शनसो अन्नानैसो प्रमद बर'खौ बिटिआर नामजों दिनै जिरायहोबाय थादों। बेयाव जेबो सांबिधानिक जेबो गैया। छत्तीसगढ़, बिहार, दिल्लीनि सब आउट खालामगोन सेंग्राफोर। जोंनि बिटिसिनि अनगायै रावबो थिखादारा मा मोननाय नङा। आखाइ खमनाङो। सासेबो थानो मोननाय नङा। सासेबो थिखादारा बाहेरनि जानो मोननाय नङा। जोंनो सेलाय बेलायबाबो टुक्रा टुक्रिबाबो जोंनो जागोन, जोंनो मावगोन, जोंनो दिनै कन्ट्रेक्टर जागोन। जोङो सरकार दानानै चिफ डेपुटिसिम जों लाजोबसै। जोंनि उदालगुरियाव जोङो मिनि सेक्रेटारियेट जोङो लुनो थांगासिनो दङ सेंग्राफोर। मिनि सेक्रेटारियेट जोङो उदालगुरियाव लुनो थांगासिनो दङ। धन्यबाद।